हेलो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना थामिलाव नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ थामिल आरो टाइटेल नायनानै लोगोफोर बिदिबा आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होनोसै मानि सायाव लाबोगोन होनबा स' लोगोफोर बे जाथायखौ आं खोन्थानोसै आरोना लोगोफोर माबोरै जानाय मा होनो सासे गथ' आरोना बम गावनानै गुस्थिया जिलांदों आरोना लोगोफोर बोरै जिदों आं खोन्थानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। गरहागा माने 1 नं गरहागायाव जानाय जाथाय आरो सासे उन्दै गथ' देवालिनि मुङाव बम गिदिर लाबोदोंमोननो बम गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय दा ओमफ्राय लोगोफोर बे ससे ओमफ्राय मा होनो बेयाव खोन्थायाखै आरोना फुल मा होनो ओरैबायदि जाहैदों लोगोफोर माने बे गथ'आ खुरैखौ खोबनानै बमाखौ फोजोंनानै मा होनो अर लगायनानै बे खुरैया एसे मा होनो बिदिनो एसे गोबायमोन जाहैदों मा होनो रुगुङाव एसे बिदिनो बायनाय माबामोन जाहैदों लोगोफोर ओमफ्राय मा होनो बेखौ बिसोरो गाज्रि नालाय खुरैया ओमफ्राय बे खुरैखौ बमखौ सुखांखांनानै अर लगायखांनायनि उनाव खोबनानै होदोंमोन ओमफ्राय मानसिफ्रा गोजानाव खारबायमोन जाहैबाय लोगोफोरा ओमफ्राय बियो बे बमाया मानो बेराखै होननानै बे खुरैखौ नायफैफिननानै आथिंजों गादोंमोन जाहैदों लोगोफोर ओमफ्राय मा होनो बे आथिंजों गानाय समावनो मा होनो बमाया बेरना होनानै खुरैया बिनि गुस्थियाव नांनानै मानसियाबो ससे थांखानानै गोलैबाय खुरैया बेयाव नांनानै जिलांबाय आरोना लोगोफोर नाय लोगोफोर माबायदि जायो बेनिखायनो बेबायदि खालामोबा मानो बेराखै होननानै जिबनावबो दानाय आरोना लोगोफोर बेसेबांबा दुखुनांथाव आरोना मा होनो गुस्थियानो जिलांनाय दा बेसेबांबा खस्थ' जानाय लोंनायाव खस्थ' मोनसिगोन आरोना लोगोफोर एसेल'बो नङा बेसेबांबा एसेबाबो गुवार आरोना लोगोफोर बे जिनाया आरो बेसेबांबा गिदिर बुबावदों आरो रायलायनायाबो जाया लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअ'आ एसेनोसै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय।